इंलिश स्कुलनि टिचार मावो जियानो जा जिखि खामानिया मावनानै जाया आं गासैखौबो रेसपेक्ट होयो मावनानै जाग्रा सुबुंफोरखौ नाथाय थेर बेथेर खालामनानै गालांनो हानाय एसेग्राब गाहायाव गोग्लैनाय मानसि नोङो सासे बाजै नोंखौ आं रेसपेक्ट होयोमोन मान होयोमोन नाथाय दिनैनि दिनाव नों सासे मूर्ख बिबाजैब्लाबो आं नोंखौ बुङो दिनैनि दिनाव नों सासे मूर्ख नेहाथ थाखोनि मानसि नोङो गंसे समायना नखरखौ नोङो सिफायबायब्ला नोङो सासे मूर्ख गावनि फेमिलिखौ गारनानै गुबुनजों थांनो हानाय जायनि बिखाया अन्थाइ बायदि गोरा बियो मूर्ख लोगोफोर आंनि चेनेलाव गोबाव समनि उनावहाय दिनैहाय नुजाफैनो गोनां जाबाय मानो होनोब्ला जाय जाथायफोरा गुबुननि नखराव जायोमोन खोनायोमोन दै बे जाथाया दिनैहाय जोंनि जाथि खुरमानि नखरावबो जाबोनो हमदों आरोना स' लोगोफोर बे हिन्जाव खारनाय हिन्जाव दोनखारनाय हौवा दोनखारनाय सोरबा हौवाजों थांनाय मुस्लिम हौवाजों थांनाय ना बेफोरो दानि जुगाव नैबे जेनेरेसनाव माने कमन जानानै फैगासिनो स' बिनि गेजेरावनो दिनै जोंनि नखरनिनो ना जोंहा आयंनिनो फिसाला लुकास नार्जारी होननायनि बिसि रैमु नार्जारीया साननैसो सिगां नंगौ ससियेल मिडियायाव होदोंमोन बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननियाबो थारैनो नंगौ बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशनाबो होखांखाबाय बे जायनाखि मुस्लिम हौवाजों खारनाय थ' नंगौ थारैनो सैथो बिनि गेजेराव बे हौवाया जाय मुस्लिम हौवा ना बियो गोबां रेकर्ड दंखायो खोनथाम केस नांनानै दंखायो बेहा अलरेडि हिन्जावफोरनिनो सोरखौबा रेप खालामनाय किडनेप खालामनाय सिगाङाव बेबायदिनो खालामखांखाबाय बे हौवाया मुस्लिम हौवाया थ' आं बेखौनो फोरमायनो सानो दाखालि बावैसो फन जेब्ला नाङो अब्ला तामिलनाडुनि माने तामिलनि लेंगुवेजजों कानेक्ट जादों होननाय खोनादों थारमाने बिसोरो आसामाव गैला आरोना बिदि कम्पानिफोराव बायसेन्सआव नुयोब्ला इनफर्म हरबानो जाबाय नुदों बेबायदि होननानै नोंथांमोना थाबैनो जायनिखि कम्पानिफोराव मावनानै जाग्रा आरोना तामिलनाडुआवनो जा जिखुनु जोंनि आसामनि आउटआवहाय नुबाय बायोबा अननानै खनसेब्लाबो नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहर बियो आदा लुकासनिनो नाम्बार जायनिखि खारजानाय ना हिन्जाव खारजानाय बिसाय बिनि नाम्बार स' लोगोफोर आङो दायो फोरमायनो सानदों गोसो जोबोद दुखु मोननाय हिसाबै आरोना मानो होनोबा जाय जाथायखौ खोनायोमोन गुबुननि नखराव जाय जाथायखौ नुयोमोन गुबुननि नखराव नाथाय जोंनि खानदानावहाय एबा जोंनि जाथि खुरमानि नखराव दिनै जानायखौ मेगनजों नुनो मोनबाय स' लोगोफोर बे हौवाया माने बेखौ ओरैबायदि लांदों खालामदों माने मुलि होदों माने मुलिसो होदों आरोना मुहिनि गोनां ना मा बेखौ जों जेबो दिनैसिम नुफेराखैमोन नाथाय नुबाय दायो बे मुहिनि होनानै लांदोंनो माने बार खेबसेल' नङा खेबनैल' नङा खेबथामल' नङा आरोना बेखौहाय सिगाङावबो बेबायदिनो बिसोरो खारखांखाबायमोन आरोना बे 15 दिननि गेजेरावनो माने खोनथाम खोनब्रैया खारदों जाहैदों आरोना बाजै रैमुआ स' जोंना न'नि मानसियासो आरोना माने बेजों खारफाग्राया न'नि मानसियासो माने गुबुन मानसिजों एकदम माने हाइलाब होननाय मोनसे बाथ्रा थायोना बर'आव माने गुबुन मानसिजोंसो हाइलाब आरोना बेसो न'नि मानसियासो बै मुस्लिम हौवाया माने इमान जर खालामाखै खिथानबा मुलि होनानै दोनदों बेबायदि आरोना जों हमदांनो मोननायावबा हले बेखौ माने मुलि होनानै लानानै थांदों आरोना स' हग्राजुलि टाउननिफ्राय नामानिफ्रायबा बाइकआव दिखांना लानानै थांनायखौ खोनानो मोन्दों आरोना स' लोगोफोर बेनो बाथ्राया जाहैबाय जोंना महिला आइजोफोरा ना मुस्लिम हौवाफोरनिफ्राय एबा गुबुन जाथिफोरनिफ्राय एसे एरखेना थानाया मोजां मानो होनबा बिसोरो मुलिजों खारबार खालामो दानि जुगावहाय गोबां मानसि गोमादों गोबां मानसि मोनफिनाखैबो ना स' बेनिखायनो बारा माने बिसोरजों ट्रान्सखौनो लानो नाङा बिसोरजों माने हाय हेल' गोदैखौनो रायलायनो दरखारानो गैया जोंनि महिला आइजोफोरा आरोना बिमा माहारिफोर नोंथांमोना जिमाननाखि खारदों जिमाननाखि मानसि गोमादों हिन्जाव माहारिफोरासो गोमादों नङा होमबा जायनि जाहोनाव गथ' गोनां आरो स्पेसियेलि आं बे बाथ्राखौ बुंदों आं बुंनो फैदों जाय हिन्जावा खारबाय रैमु नार्जारी जोंहा बाजै आदा लुकासनि हिन्जाव बे हिन्जावहा खारदोंब्लाबो जेबो नङामोन जोंनि थाखाय मानो होनबा बार खनसे नङा खननै नङा खनथाम नङा बे खारखांबाय बे हौवाजोंनो थ' खारदोंब्लाबो जेबो नङामोन नाथाय बियो लानानै थांदों सासे 7-8 बोसोरनि हौवासा गथ' फिसा अलरेडि देरखानाय
दे सासेल' नायल' जाल' फिसाला बेखौ गावजों लोगोसे मुस्लिम हौवाजों लाना खारखाबाय मानि थाखाय नायदो जोबोद दुखुनांथाव जोंनि मथेब्ला हिनजावा खनसे नङा खननै नङा खनथाम बेबायदि खारनायलाय खारमोन नाथाय हौवासा गथ' फिसाखौ मानो लांफाखो मा खालामहैगोन बियो जोबोद दुखुनांथाव नङा होमबा स' जोंनो बेखौनो टेनसन जादों जायनाखि आदा लुकास नार्जारी बिथाङाबो जोबोद दुखु जादों गावनि हिनजावा खारबाय जेबो नङा नाथाय गावनि फिसाया मा जाहैगोन बिनि फिउचारा बेखौ जोबोद दुखु मोनदों बे फिसाखौ लांफानाय हिसाबै जेरावखि थाया मानो बे हिनजावखौ नुयोब्ला नोंथांमोना अन्नानै बे कन्टेक्ट होनाय नाम्बाराव इनफर्म खालामहर खोन्थाहर आरोना बबे जायगायाव नुदों नोंथांमोना अन्नानै प्लिज कम्पानियाव मावनानै जानाय जोंनि गोबां बर' सुबुंफोर दङ नङा होमबा गोजान गोजान जायगायावहाय स' नोंथांमोना नुयोब्ला जास्ट इनफर्म हर आरोना नोंथांमोना जिमान हायो भिडिअसखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बाजैनिसिम बे भिडिअसआ मोनहैयो एबा नुनो मोनो स' आं बेखौहाय दिनै आङो रेसपेक्ट होयो बिबाजैफोरखौ आंनिफ्राय देरसिनफोरखौ जोंनि न'खराव थानाय गासै खान्दानिफोरखौ नाथाय आङो बाजैनिसिम आं फंनैसो बाथ्रा आं बेखौ बुंहरबाय जियानो जा बाजैया दायो अलरेडि गथ' सासेनि बिमा जानानै साननो हानाय गोहो थानानै दिनै गथ' गोरलै नेहाथ थाखोनि ना गाहायाव गोलैनानै थानाय नेहाथ थाखोनि माइन्ड लानानै गियान लानानै दिनै न'खरखौ थेर बेथेर सिफायलांबाय जायनि जाहोनाव आदाया बेसेबां खस्थ' खालामो इंलिश स्कुलनि टिचार मावो जियानो जा जिखि खामानिया मावनानै जाया आं गासैखौबो रेसपेक्ट होयो मावनानै जाग्रा सुबुंफोरखौ नाथाय खस्थ' मावनायनि गेजेरजों ना गावनि फिसालाखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय बेहा सिमां दंमोन दिनै थेर बेथेर खालामना लांनो हानाय थेर बेथेर खालामनानै गालांनो हानाय एसेग्राब गाहायाव गोग्लैनाय मानसि नोङो सासे बाजै नोंखौ आं रेसपेक्ट होयोमोन मान होयोमोन नाथाय दिनैनि दिनाव नों सासे मूर्ख बिबाजैब्लाबो आं नोंखौ बुङो दिनैनि दिनाव नों सासे मूर्ख नेहाथ थाखोनि मानसि नोङो गंसे समायना न'खरखौ नोङो सिफायबायब्ला नोङो सासे मूर्ख गावनि फेमिलिखौ गारनानै गुबुनजों थांनो हानाय जायनि बिखाया अन्थाइ बायदि गोरा बियो मूर्ख आं बेखौ आं नोंखौ आसि थुनानै आं बुङो एसेग्राब नेहाथ गोग्लैनाय मानसि आरोना नोङो ओरैबायदि माने बुंनाय रावफोराव बियो आदाजों नांलायनाय समफोराव बुङोमोन नों मुस्लिम धोरोम लानोसै मुस्लिम वाव मा आसुरिक राव नायदो नोंनि माइना होमब्ला जोंनि माखासे बर' हिनजावफोरनि माइनाव मा दङ दिनैबो हौवा गारनानै खारदों गथ' सासे गोनांखा गथ' सानै गोनांखा मा गोसो लानानै नोङो गावनि जोनोम होनाय गावनि उदैयाव 9 मास लानानै नोङो जन्म होदों ना गावनि थैजोंनो जन्म होनाय बे गथ'खौ अननाय गैयालासिनो गुबुन गोसथोनायजों नों थांबाय बे गुबुन गोसथोनायखौ नों माबोरै अननो हाखो गावनि फिसाखौनो अननो हायाखैब्ला बे गुबुनखौ माबायदि अनगोन नोङो साननैसोनि थाखाय आरो मोनसेल' खोथा बुङो आं नों हाबा जाखानाय हिनजावखौ एबा हाबा जाखानाय हौवाखौ रिमेरिज खालामफिननो हानाय गोहोआनो गैया जायनियाव गोहो दं बियो दान्दिसेनि थाखायल' बियो अराय समनि थाखाय नङा बियो दान्दिसेनि थाखायल' दान्दिसेनि गोजोननायखौ सुफुंनो थाखायल' खिन्थु बियो अराय सम गोजोन सान्थि जालांगोन बे नङा नोंनि न'खरखौ नोङो सिफायनानै थांनो हादोंब्ला आरो बैनि न'खरखौ सिफायनो बेसेबां गोरलै बेसेबां गोरा साननानै नाय आरो माब्लाबाबो नोंनि बे जिउनिफ्राय बे राहा बे लामानिफ्राय माब्लाबाबो नोङो मोजां जिउ लामा दैदेनलांनो नों हाया नोंहा जिनिखि इसोरा बोर होबाय रायजो राजा जुलि जाबाय रायजो राजा लानानै जुलि जाबाय इसोरा बोर होबाय ना नोंसोर सानैखौ सासे खालामबाय न'खर गंसे खालामबाय इसोरनि बोरनि गेजेरजोंसो नोंसोरो हौवा हिनजाव जाबाय हौवा हिनजाव जानानै नोंसोर गावस्रालांबाय माब्लाबाबो नोंसिनि जिउआव गोजोनै थानो हाया आं लिरनानै होनो हागोन आरो गोबां गोथार बिजाबफोराव मोनबाय जुलि जाखानाय सुबुंखौ मानसिया दा बोखाथों बेयो जोबोद गेदेर गोरोन्थि जाय मानसिया बोखायो मामा ओइ मा बे बाबा मुलि जादों आं नों मुलि जादों अके बे बाबा मुलि जादों लांदों आं अके उसुम बाथरुम लांदों ओके
Oke ma. Oke ma. Oke sena. Oke ma. Bagus. Good girl. Close the door. Oke mama. So लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानो जाय नखराव ना हौवा हिन्जाव गोरोबनाय गैयाब्ला बेबायदिनो जायो बिनिखायनो जेब्लाबो हिन्जावा बिसायनि फोथायजाथाव खामानि मावनानै थायोब्ला आरो बिसाया बिसिनि हिन्जावनि फोथायजाथाव जेब्लाबो दुखुआव सुखुआव जिखि खामानियावनो फोथायजाथाव मावोब्ला बे नखरा गोबां गोजोननाय दं थाखा फैसा गैयानो जाथों गारि मथर गैयायानो जाथों नाथाय हौवा हिन्जावनि गेजेराव फोथायलायनाया थायोब्ला बे नखरा गैयायानो जाथों गोरिबानो जाथों हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रायानो जाथों नाथाय बे नखराव गोजोन थायो जायनि नखराव थाखा फैसा थासेयाव गारि मथर थासेयाव धोन दौलत थासेयाव ना एभेलेबेल गासैनिबो थासेयाव हौवाया हिन्जावनि सायाव फोथायनाय गैयाबा हिन्जावा हौवानि सायाव फोथायनाय गैयाब्ला माब्लाबाबो गोजोन संसार जाया माब्लाबाबो सुखि नखर जाया स' लोगोफोर नोंथांमोना अन्नानै बे भिडिअसखौ शेयार खालामना हो जिमान हायो स' लोगोफोर आं सम बारा गैया आंहा अन्नानै प्लिज हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामो आरोना थ' आं मा बुंनो सानो आं जोबोद गोरोन्थिखौ नुहुरदों आरोना जोंनिनो न'नि मानसिखौसो आं गोरोन्थिखौ नुहुरदों आं बेखौनो बार गोसोआव फैबाय थादों न'नि मानसियासो जोंनिया गोरोन्थि मावदों जाय हिन्जावा बे मुस्लिम हौवाजों बार खारदों ना खनसे नङा खननै नङा खनथाम नङा रायजो राजायाबो मिटिं खालामबाय गोरोबहोफिनबाय दिनैनिफ्राय बेबायदि खालामलिया होननायनि उनावबो दिनै खारफिनदों वाव बेनिखायनो नखरनि मानसियानो गोरोन्थि नखरनि मानसिखौनो जोंनो नांगौ जोङो नखरनि मानसिखौ जिमान हायो जोङो ना जों मोजां खालामनो नाजागोन जियानो जा जोङो गाज्रि मानसिखौ मोजां खालामनो थाखाय गोबां खस्थ' मोनो अब्लाबो खस्थ' मोनब्लाबो जोंनो बे बिसानि थाखाय बे देरफुनाय दासो ना 8 बोसोर हाबगोनसो हाबथ'बावाखै 8 बोसोरनि गथ' अब्लाबो हमनानै लाबाय 8 बोसोर जाहांहांखाय 8 बोसोरनि गथ' देरखानाय बिनि फिउचारा मा जागोन बे गथ'नि थाखाय जोंनो नांगौ बे बिमाखौबो नांगौ निस्सय जोंनो बे बिमाखौ हमनो नांगौ जोंनो गोख्रों राहा लामा हगार नोंथांमोना हेफाजाब होगोनखौ बेनो जोंनो स्ट्रं लामा नोंथांमोना हेफाजाब हो जाहाथे नोंथांमोननिफ्राय जोंनो हेफाजाबा बेबायदि जे नुयोब्लानो नोंथांमोना जेखि कम्पानियाव नुवा मानो नोंथांमोना अन्नानै बे कन्टेक्ट नाम्बाराव तुरुन माने थाबैनो कन्टेक्ट लाहरबानो जाबाय कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय अबेयाव दं मा जायगायाव दं नोंथांमोना ना स' लोगोफोर भिडिअसखौ आं बारा गोबाव खालामलिया एसेयावनो दोनथ'नाय थाबाय नोंथांमोना आं बारे रिकुवेस्ट खालामनो लुबैदों आं एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअफोराव